दिनै गोसोआव माबायदि गोजोननाय फोरमायगोन नोंथाङा? गोसोआव बहुद गोजोननाय मोनबाय बिमा बिफा बिदा फंबाय जाथि बंस'खौबो लोगो मोननानै। नोंथांमोननि जे जाब्रबथाय जाथाय बे जाथाया सारा बुहुमनाङैनो गोसारलांदों। इसोरनि नामाव आर'ज गाबदों उत्तराखण्ड सरकारनि गोख्रों मददजों नोंथांमोना दिनै फिन गावनि जोनोम गामियाव नुजाफैदों। बिनि थाखाय उत्तराखण्ड सरकार भारत जेनेबा आसाम सरकार बिराद रोजा रोजा साबायखर बिसोरनि थाखाय। जाथायनि थाखाय फोरमायनो हागोन। माबोरै जायामोन? जाथाया जोंनि डिउटिया हरनि 8टायावमोन। 11 तारिख 8टामोन। इदिनाव जोंनि डिउटिया 8टाया जोंनि डिउटिया जाहैबाय 210 मिटार गोथौआवमोन। बिनिफ्राय जोंखौ फार्स्ट टाइमाव आंखौ लानानै थांदों 210निफ्राय पेसाव लांदों 2000 मिटार गोजौआव लानानै थांदों। बेनिफ्राय मेचिन सालायनो मानसि गैया होननानै लांदों। पाम्प सालायनो मानसि गैया होननायाव मेचिन पाम्प सालायनांगौमोन। बास आं थांबाय थांनानै बास जोंथ' जेबो बे 2000आवथ' जेबो रिपर्ट मोनहैया बेयाव जेबो आवाजबो खोनाहैया। बेनिफ्रायनो बिसोरखौ 3टा बाजियाव सानै लानानै थांबावबाय। बेनिफ्राय जों फैनाय समाव जोंना नैबाय दंमोन जोंनाव 12 जनाव जों 7 थांबाय। बेनिफ्राय सावथालफोर दंबावो झारखण्डनि उरिसानि इउपिनि बिसोर दङ आरो हिमाचलनि बिसोर थालांबाय। थालांनानै ओमफ्राय घटनाया जाबाय 5:30आव जादों। 5:30आव जानायखौथ' जों घटनाखौ जों जेबो मोनथिहैया खोनाहैयाबो बाव एथ' गोथौआव। ओमफ्राय दाना खबर मोनबाय माखासे खबर मोनबाय खारला खुरला जाबाय एसे खबर मोनहैग्रोबाय बिसोरो। खबर मोननानै एसेल' गोलैदोंमोन फार्स्टआव स्टार्टिंआव गोलैबाय। ओमफ्राय दाना खबर मोननानै जाय फाराफारि बिसोरबो आंखौ मेसेज होबाय बाहेरायाव माबा घटना जाबाय ना ओंखारदो होनबाय। ओंखारबाय जों ओंखारना ससेबा जोङो दाना गारि सारि बलेर'आबो फैग्रोबाय गावसोर फरमेनफ्रा सानै फैग्रोबाय बिसोर थाबथा जाबाय। दाना गारिया फिदिंफिनबाय जोङो हायद्राजों जा जाय गाखोना फैजोब्बाय। जखननाखि जों 210 सौफैयो 200 सौफैयो होमबा लामा कमप्लिट बन्द'। बै समाव नोंथांमोननि गोसोआथ' सिगाङाव एसे बहुत गिनाय फैदों। गोलैनाय सिस्टेमावथ' नों खुनु बन्द' जानायनि नामखौनो लाखायाखै थाबथानायनि नामावनो गैया। ओरैबायदि जादों आरो बेनिफ्राय बे जाबाय। Man dulu Bye. गामियाव 17 दिन गुदुं सिङाव थानानै नुजाफैबाय गोसोआव माबायदि मोनदों? आंनि गोसोआव दा जोबोद गोजोननाय मोनदों। मानो होनबा गामिनि लकेल मानसिखौ जेसेबां दं गासिबो नुफैबाय। इसोरनि अननायाव जों दा मोजाङै सौफैबाय। दा बिराद खुसि बिराद मोजां मोनदों गोसोखौ बिराद सान्थि मोनदों। आरो बै जाथाया सोमजिदोंमोन बे जाथाया माबोरै जानायमोन मिथिगौ नामा नोंथाङा? बे जाथायखौथ' जोंबो मोजाङै नुवाखिसै उनावसो जोंखौ थांनानै खिथाहैदों खालांनानै। 17 दिन गुदुं सिङाव जे नोंथांमोना थाबथाना दंमोन माबोरै सोलियोमोन बै समाव? जानाय मोनबाय नालाय बेजोंनो जों सोलिनानै थाबाय। मुरि सोहरदों बादाम सोहरदों काजु बादाम सोहरदों 4 इंसि पाइपजों। स्पेसियेलि मा खामानि मावोमोन नोंसोरो बै गुदुं सिङाव थानानै? जोङो एलजि लगायोमोन। एलजि लगायो सर्टकेट सारो ग्राउन्डिं खालामो। जाथाय जानायनि बेसेबां गोबाव उनाव जाथाय जानाय समाव जों गैयामोन नालाय उनाव 5:30आव जादों नालाय बे घटनाया। माने जों 5:30आव जाबा खालांनानै खिथाहैदों जोङो केसआव थांनानै खिथाहैबाय। ओमफ्राय जों फरमेनफोर दं नालाय फरमेना बुंबाय थर थाबनो लामा गोथेबायनो होनना। आं सानदों मा लामाया फिसा एसे गोथेबायनो फिसासा दं खोमा बिजों ओंखारलांनो हागोन बयबो बुंबाय नालाय ओंखारलांनो हागोन खोमा। फैनानै नायफैबाय खाथियाव उनावहाय लामाया फुरा गोथेजोबनानै दं। बे समाव माबायदि सानदोंमोन गोसोआव जेब्ला लामाया गोथेजोब्बाय मा सानदोंमोन?
नुफैबाय जोङो लामा गोथेजोब्बाय ओमफ्राय बे समावथ' जेबो जायाखैमोन नालाय गोसोखौ जेबो सानथ'वाखैमोन उनाव दसे साननैसो थानानै साननै थानानै आरो लस गोलैबावबाय फुरा ज्राम ज्राम गोलैबावबाय अब्ला गिनाय फैबाय जों गोसोखौ माने रिबानो बायनानै रिबलायनो एलजियाम बायनानै गोलैबायना बेखौ नुनानै गिबाय जों फुरा नायगोमोजोब्बाय बयबो 41 जन मानसि बेखौ नायनानै बयबो मोखां सोमबाय हाब दिनै मा जाबावगोन होननानै माबोरै कन्टेक्ट खालामनो हादोंना हायाखै बे समाव बाहेरायाव कानेक्टिभिटिफ्रा मारै जायोमोन बै समाव सिंनिफ्राय इंसि पाइपखौ जोङो हास'दों बेयो 4 इंसि पाइपआ बायहेरायाव ओंखारनाय नालाय दै लांनाय बेजोंनो दै लाङो सिङाव गुमार सालायबा बेजोंनो दै सोनांगौ नालाय गुमारा बेजोंनो बेखौ दा हास'नानै बेजोंनो जों रायज्लायहरोमोन आरोखि अलरेडि होनाय दंखायोमोन पाइपआ मोननै होनाय दंखायोमोन मोनसे 3 इंसि दंमोन मोनसे 4 इंसि दंमोन बेनि उनावसो 21 तारिख ना 22 तारिख बेवहाय 6 इंसि पाइप सोहरदों बेनि उनावहाय जानाया फुरा फ्रि फैबाय जानाय लोंनाय मा जानो गोसो नोंसोर बिहरल' जाबाय बेनिफ्राय जानाय लोंनाय फुरा टेनसन गैला जानायबो लोंनायबो दैयाबो बेनिफ्राय हाबबाय फार्स्टआवथ' जों माबानिफ्राय फेसनिफ्राय दैखौ लायनांगौमोन जों फेसावनो दै गबाय थायोमोन बेनिफ्रायनो द्राम लानानै दै लानानै बेखौनो लोङोमोन जों राजनायाव नोंथांमोना बोरै सौहैजेननायमोन आरो गिबियाव बोरै थांबाय बे खामानियावहाय जिहेथु बे थांनायाथ' माने फार्स्टआव हिमाचलावबो थांदोंमोन आं हिमाचलाव थांनानै दाना बाहाय खामानि दं होननायखाय बावबो थांबाय मावहैबाय दा बेनो फासिनानै थाबाय आरोखि